मा जानो सर जानायल' सिखारग्रो मोना जानायल' आरो बिसिनानिफ्रायनो बियो ओमफ्राय नै बियो लोगोफोर दिनै मोनायाव बोराया बाहेरानिफ्राय लाबोनानै होफैदोंमोन आरो ना बेनो आग्लायदों आरो बुरजाथार लाबोदों ओमफ्राय नै बेदर दारिमोन आरो बेखौनो सिखारनाय लोगो लोगो जानो बिगासिनो आरोना बियो आं गुदुं खालामनानै होनोसै थ' लोगोफोर दिनैबो नायलांदोलाय आंनिखौ आंनिया बिदिनोसै जाब्बा जुब्बा आरोना होनोसै बाबा जानोसै नै जाग्राया मा खालामनांगौ हा मा खालामनांगौ खोन्थाग्रो मा खालामनांगौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय खादायाव फोनाय बारिनि आरोना आयौ सिलाहाय सिला एनै माबोरै हाबनानै थाफैखो बोरै थांफिनबावगोन दे बे आं बोरैबा मोनहाय सिला ना माबिलै ओइ र' बोरै फैनाय बियो जोखोमनि बायदिसो नुदों आं ओइ न'थिं हाबो जोखोमनिसो नङा बेयो मा जोखोमनि जालाबायनो आंखौ नांगौलाय बोरो आव ओदेख हाबबोगोन वो दिखाने के लिए बोलाई हो देख नै फानफैदोंमोन आरोना ओमफ्राय आं लाखिलायबाय नै 20 थाखानि ओमफ्राय बेखौ सायनोसैलै आरोना आङो बेरेफुंजानि मामि न' सिबदो आं सायनोसै बाहेरायाव आरोना नै सान्दुं ओरैनो एसेल' आरोना ओमफ्राय बिनि उनाव नै आं मेथिखौ हरसिगोन आरो आं बिदिनो खालामो खेबसेनो हरबाबो जायो ओमफ्राय आं हाला आरो दिनै फारसेथिं नै दालि दालि ओंख्रिखौ जोंहा बिराद बिदि खम संथारो आरोना एवग्रोनानै डाइरेक्ट ओमफ्राय आं दिनै बिदि संबाय आरो अरखौ फिसा होननानै आं खेबसेल' गाबहोगोन आरोना नङाबा गोदौफुनो नागिरो औ मा होनदों जाबाय आरो मोनखायो ओइ बार फैदों ओंखामाबो रेडि सुनानै माइरंबो सोमनानैसो दोनखानांगौ आरोना बिराद बोराय खोमा आरो मोनखांजोबलायबाय मावथिनिया नङा होमबा लोगोफोर दालिमबाबो मोनबाय भाजायाबो मोनबाय ओमफ्राय नै मोनानि बासियाबो मोनबाय आरोना फुदुंफिनबाय आङो ओमफ्राय ओंखामाबो मोनबाय आरोना लोगोफोर नैबे गाइखेरखौ फुदुंसै गाइखेराथ' आंना बिदिनोसै गोदौफावबाय थायो अरखौ फिसा होबाबो जेब्ला नेयो अब्ला गोदौआ आरोखि ना जेब्ला आं गिदिंलाङो होमबा गोलैथारगोन आरो नै बिदियाव एसे सानफ्रामबो फेथ'बाबो गोलैथारगोन आरो आंबो थै नेबाय थानो बानानै थाङो आरोना ओमफ्राय फुगारफिन जायो आरोलाय माथो लोगोफोर जाबाय आरोलाय माथो लोगोफोर गांसे गांनै जि ओंखारबाय थायो नालाय बेखौनो आं दा सुनानै दासो लामनो नागिरबाय आरोना आला होनदोंमोन आरोना उल्था खुलुमग्राफोरा ओमफ्राय बेखायनो दावराव बोरैबा मोननानै आं भइस होबाय आरोना माने हेब्ला 1ता नङाबा 12:30 होनो आरोना ग्रोबनो ओमफ्राय माथो लोगोफोर आंनि खामानिया बेनोसै सानफ्रामबो हिन्जावफोरनि खामानिया ना सोरनावबा एसे बारा सोरनावबा एसे खम मानसि बुरजानिया बुरजा जाबाय मानसि एसेनिया एसे जाबाय आरोना हिन्जावफोरनि संसार बेनोसै फिसालाया खानाय सिनहैदों आरोना फिसालाखौ खानाय सिननो लांदों माने गोलावबो नङा खान्दाबो नङा एसे सिननानै लाबोथारथोंसै खर'फोर सुबा थाब राना जायोना बेखायनो गैखायामोन आरो होमबाबो एसे सिननानै लानानै फैनो थिनहरबाय आरो आंना दा थुखैनोसै मानोसै दै आरि फुदुंनानै दोनखाबाय गथ'आ सेंग्रा जानानै फैबायलै दिनै थख्लाख्लानो बोरै खालामनाय आंखोला बोरै खालामनाय
मोजां खोन्थायाबा आं दा हाथायाव लांनाय नङा दे मोजां खोन्था मा खालामनाय खोन्थालाय बोरै खाबथाबनाय दे खोन्थालाय ओमफ्राय नोंखौ गुदगुदि जानाय गुदु मेवनाय मेवनायाबा जि मेवखायो नालाय होनबानो मेवो आरोना गुदु होननानै मा एसे मेवो मालाय थुख्लाक्ला बोरै आंखौल' गोर होननाय बाबायखौ दलद थायाखैनो दिनैनो थख्लाक्ला जानानै फैबाय आरोना बे बोरो बांद्राय सायसियासै बेखौ ओरै जिर' खालामबोजोबनानै मानो सेंग्रा गोरा बायदि बिदि दोनबावनांगौ दे ओमफ्राय लोगोफोर जाखां माखां उन्दुनोसै आरोना जोङो दसे जेरावबो बेरायनोबो लांखाया नालाय बेखायनो दुम्पा करि गारोना ओमफ्राय दा सिखारनानै सारि लोंसै मानसै आरोलाय माथोबाव नङा होमबा लोगोफोर मैगं लायगोननो मैगं लायनो लांगोननो आरोना बोराया नायसै दा उन्दुग्रोनानै लाग्रोनोसै लोगोफोर ना मा होनो बाबा आंखोला खानाय लेमदोंनोहाय लोगोफोर खानाय लेमदोंनो र' थिरेसे लासै खानायखौ खिलेमो लासैबाबा दंबावोसो खेबसेयैनो दंबावो लासैबाबा दे लाइटखौनो होआखै बैनिखौ र' गोलैगोन बा लासै ओमफ्राय नै मैगं बाजाराव मोनफैलायबाय आरोना जोङो नै मा होनो बेखौ गरसि कुन्द्रु तरै हाइजें गोथां बहल ओमफ्राय नैबे थासुमलि सरि थागुना फान्थाव फुलकबि बेफोरनोसै आरोना मैगंफ्रा ओमफ्राय दा लाइ एसे सामब्राम बिफां ओंखारबाय आरो एसे एनै ओमफ्राय सलाय दङ ओमफ्राय बिदिनोसै आरो माथोबाव लोगोफोर नै बेफोरनो आरोना मैगङा एखे जेरावबो थांफाजोबदों जों फादा नाथाय फाथै जाबनायफोरबायदि जाबनानै थांबाय आं थाङासो होनदोंमोन आरोना ओमफ्राय सानै साथाम नायख'नो हानाय नङा खोमा फजि बिथाङा होननानै आं थांफाबाय आरोना मोनफैबाय लकेसनाव मानसिफोरा जानायल' 70 थाखानो ओमफ्राय फुलकबिया 50 थाखा भिन्दि 50 थाखा थरै 50 थाखा केजि एप्पल बेसेबां 160 थाखा किल' ओमफ्राय मा लाबोदों नैयो मानोमोनलाय थागुना थासुमलि बायदि बेखौ मा होनोथाय थागुना जोंनिथिं थागुना होनो आरोना बिजनि साइडआव ओमफ्राय बेबो बेसेबांमोनथाय बेबो बिदिनो बेयो 30 थाखानि आरोना बियो 30 थाखानि बानलुआ 10 थाखानि टमेट' 40 थाखा आलु 40 थाखा बे 20 थाखा जानाय संसाराव आरोना हाथाइनिफ्राय लाबोबाय सिदा थावायावसो सेमब्र' आरोना लोगोफोर थानो हाथारला जानो लुबैनाया बाथोन जानोसै दुन्दियाबो दंखायो नालाय ओमफ्राय लोगोफोर मोनाबायबो माथो गोलाव खालामबावनो दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय थ' बाय बाय गुड नाइट गासैखौबो